จะพักอะไรพักล่ะอันหนึ่งนี่ปีนี้เราคนละเบื่อนะอันหนึ่งนี่ปีนี้เราคนละในมาสุดยังกูเนี่ยมันพักก็ถูกทำไมเฮ้ยเกานี่ปีนี้เราคนละกันไปที่มาเชื่อเบื่ออะไรเลยนี่มันหนึ่งนี่ปีนี้เราคนละอะไรพักก็จะเถอะยังจะรอเราชีวิตจริงต้องนะหาสิ่งที่เราไม่กินเลยsiapa hantu ada di dalam nama di lekoi, di dalam itu dia tidak berdenang itu, oi pakai jin nang ada ni, ang haba saya kena pilih satu, ang go time tu, tak gua cari tu macam, ang haba saya kena jendaman pilih satu, jerau thamnya biarna kepilih kumaya mendela haba saya itu yang sejak kena ni. मालाय हिन्जावफोरखौ खाफालाव सिन्दुर नुबानो हाबा जाबाय होननानै सिनायो जोंखौलाय मायाव सिनायगोन मायाव सिनायगोन फाग्ला आंखौ मायाव सिनायगोन हौवाफोरखौ मायाव सिनायो हाबा जादों गामसा गाननायाव फाग्ला गामसा गाननानै हाबा जानाय सिनायो नामा सिनाया दा बेखौनो फैला बिथाङा चान्स लाबाय थायो सानै साथाम लानो थाखाय दा बेखायनो दाख्लि बावै क'क्राझाराव आइजो आफादफोरा मोनसे मिटिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे ख्ला आंखोजा बेबो जानाय नङाहाय होननानै सिख्लाफोरखौ बेखौबो बन्द' दा सिख्लाफोरा मोनसे आयदा खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरखौ गामसा गोजा गानहोनांगौनो गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय थिग दं ना खनसे आखाइ खबना हो थिग दंबा गोथांसो गोजायासो दा फैलाया बिराद स्टेन्डार्डआव ज'ना दंबाय दंना हाबा जाबाय दाना फिसालायाबो गेदेरथार दाना दाख्लि बावै बरमायाव फरायनो दोनहरोलै फिसालाखौ ओमफ्राय फिसालाया दा न'आव दंफैयो लाजिनानै ना मोनसे घटना जादों माने फैला बिथाङाखौ बुंबाय गैलालै नोंथां आंना फिसाला फरायलानो लाजिबायनो जाबाय हाब माखौ लाजिदोलै जाहैबाय माने गावनि लोगोफोरा बे बिराद एदावबाय थायो जाहैबाय दाना बे एदावबाय थानायखौनो लाजिनानै दा फैफिनबाय दाना माबायदि एदावो ओरै खोनथिबाय माने बिदि खालामनाय माने फैला होननाय जादों फैला बिराद लाजिबाय फिसाला ओमफ्राय आरो खायसे ओरै एदावो जाहैबाय फै ला होननाय जादों फैला दाना फिसाला लाजिबाय लाजिनानै न'आव दंफैयो ओमफ्राय आंनो बाथ्राखौ बुंबाय माबोरै जागोनलै घटनाया दाना आं बाथ्राखौ बुजायदों आरो बेनो मोनसे खामानि माव दाना बैनि फिसालाफोरा बैनि बिफानि बुरा मा मुं बिनिखौ सोंनानै लाबो होनना लाबोदों दाना बिखौबो बिराद मोजाङै सिखायना हरबाय आं बै फैलानि फिसालानो दाना सासेखौ खोन्थिबाय ओरै खोन्थिबाय दाना बे माने मा होननाय जायो सासे लोगोनि बिफानि नामा हुलाबारि हाब साला सुवारालाय आंनि आफाद नामखौलाय माबोरै मिथिखोलै जाहैबाय दाना सासेखौ खोन्थिबाय ओरै सासेखौ खोन्थिबाय ओरैजाय दाना बि माने गेद्दा होननाय जायो बिनि बिफानि नामा गेद्दा सुवारालाय आंनि आफाद नामखौलाय माबोरै मिथिखोलै ओरैजाय दा बिनिफ्रायनो सासे आरो सासेखौ खोन्थि ओरैजाय माने बिनि बिफानि नामा सुबास साला बिलाय आंनि आफाद नामखौलाय बोरै मिथिखोलै होननानै फैलानि फिसालाखौ दा एदावनो लाजिग्रा जाबाय दा एदावला बिनि उनावसो दा आराम फरायनो फिनबाय बेखौनो बिथाङा आरो हाबा जायाखै बुंना लाबाय थायो जियानो जा आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि बेवहाय दोंसे मेथाइ खननो गोसो जादों दामग्रा देग्राफोराबो जायाखैनो
आंनो दामग्रा देग्रा नांलाया हाट फाग्ला सिथाराव देनजारलै बे मानसिया जा बिथां फैलायानो लिरदों मेथाइखौ ओमफ्राय गारांखौबो फैलायानो होदो हेलौ ओइ फुलिखौ मारनि फुलिखौ मानसि फाग्लालै मानसिया ओइ इखौ मारनो इखौ मारनि इखौ फुलिखौ मारनो हेलौ हेलौ ओइ उननिया खोनाहैदो ना ओइ दासो जादो मेथाइखौ जा बिथां फैलाया बरगयारा लिरदों गारांखौ बिथाङा होदों दामग्रा देग्रा नांलायालै हेलौ बिग्राय ब्रह्मनि नांगौ ना गौतमनि नांगौ बिग्राय नाङालै आं दिनै गोदान मेथाइ खोनासंगोन रावबो खनफेरि जाय मेथाइखौ नोंथांमोना खोनाफेराखै खोनाफेरगोन होनसै मेथाइखौ फैलाया सुजुदों गारांखौबो बिथाङा होदों नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदों खोनाफेरि होनबाय नालाय खोनाफेरि खोनाफेरनायबासो खोनाफेरनाय होबायमोन जियानो जारायदों नोंथांमोन जाबायना जाबाय माने गोबां आर्टिस्ट दं नालाय समखौबो बारा होनो हाया होद फाग्ला जाबाय ओइ दसे गोसोमबा जियानो जाबाय नोंथांमोनजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बोसोरफ्रोमबो लोगो मोनलायबाय थाथों लोगो मोनलायबाय थागोन आं दाना मोनसे अरिजिनेल घटना बुंनो नागिरदों गोदो बेफोरबायदि न' गैयामोनलै बेयाव न'खरसे न'खरनैल' मानसि दंमोन बै समाव फाग्ला दं बैयाव सासे नांगोल जोंख्लाबनाय मानसि दंमोन नांगोल जोंख्लाबनाय दाना बै समाव इंराजफोराल' गेजेर गेजेर फैबाय थायोमोन ओमफ्राय बे नांगोल जोंख्लाबनाया आबाद मावोमोन दाना सानसेखालि बियो हालेवनो होननानै हालेवलांदोंमोन फुङाव थांदोंमोन दाना फुङावनो थांनायाव बियो मोनसे बेसाद नुदों गोजों बेसाद मा बेसादलै बिलाय होननाय ओरै नायनानै नायबाय गावखौ खावब्ला नुदों बि मा बेसादखौ गावखौ खावब्ला नुयो आयना तारमाने इंराजफोरनि थुख्रासे गावनाय दंमोन आयना दाना नुबाय बिथ' माब्लाबाबो आयना नुफेराखैना दाना नुबाय बाप बेलाय माथो आफासोलै गावनि महरा माने बिफाजों एखेथार बेलाय माथो आफासोलै ना बया गाबबाय बियो गाव जेसेबां गाबदों आइनिबा जेसेबां गाबफादों आफा नोंखौ थैनायनि उनाव दिनैसो लोगो मोनदों बया गाबदों गाव जेसेबां गाबदों आइनिया बेसेबां गाबफादों आफा नोंखौ न'आव लांना दोनहैगोन ओरै जाहैबाय दाना बे आयनाखौ न'आव लांना दोनहैबाय दाना गेजेर गेजेर नायो गाबो गेजेर गेजेर नायो गाबो दानाथ' सानसेखालि हिनजावा नुसनगारबायलै बे फाग्लायालाय माखौ नायनानै गाबबाय थायो मा बुस्थु दं बेयाव नायनायजों नाहैबाय खावब्ला गावखौ नुबाय बिबोथ' आयना नुफेराखैना आयौ एसेबां मोजां हिनजाव बेखौसो नायनानै गाबबाय थायो फाग्लाया बेखौनो हाबा लागोन र' नोंखौ जायो दाना बै फाख्रि बिफां सिङाव सासे फुजारि बाबा थायो दाना बाबानाव थांबाय नै बाबा जाना हौवाया सासे हिनजाव खनायाव दोनफैदो बेखौ नायनानै गाबबाय थायो माबा मोनसे खालामना हो जाहैबाय र' आं थांनि जाहैबाय नायबाय थांबाय लाबो हिनजावखौ जाहैबाय आयनाखौ होफैबाय बाबाजियाबोथ' आयना नुफेराखैना खालाम मानसि लद्रा लद्रि जालायना दंलाय खानाया बेखौथ' आं हानाय नङालै ना खिबाव खिलाना ब्लक डेन्जार हिनजाव
बेनि उनाव बै गामिखौ आयना होननासो मिथियो मा गामि होनना मिथियो दा आयना होननासो मिथियो दासो बेलेग जाबाय खोमालै अरिजिनेललाय आं थगाया फैलासो थगायो बारा बिश्वास खालाम फैला देन्जार खेफ्रा दै दंना गैलालै मानसिया फिसाला सासे दं फिसाजो सासे दं दा नोंथांमोना बिसोराव थांबा खामफ्लायावसो जिरायनांगौ मानो बिहामजोनिफ्राय सफा सेट मोनगोन होननानै नेबाय दं मोनगोन ना मोना बिसासानो गाय नेबाय दा बया खेफ्रा मानसिया फिसाजोनो माबायदि हरनो नागिरगोन र' नेबाय थायो जियानो जादों नोंथांमोन दाख्लि पुर्निमायाव मोनसे अरिजिनेल घटना जादों बै जायगाया जाबाय दुधनै दुधनैया मानि थाखाय बिख्यात गाइखेर फैयै नै जाबाय मध्य प्रदेश जेथिंबो गेजेर ओरैबो गेजेर ओरैबो गेजेर बेयावनो भारतनि जेसेबां इन्डास्ट्रि दं बेयाव दं गासिबो दाजिमा बेयावनो दंजोबो बेनि उनाव बोहैलांदों जोंहा गंगा दैमाया नै ओरै बोहैनाय थंब्ले गला लैथोआव मोनहैयो बिनि उनाव मोनसे डेन्जार जागोन होसोगारगोन होसोआना गिलायलांगौ बै जायगानि मुङा जाबाय तिनसुकिया बेयाव केरासिननि थाखाय बिख्यात लिटार केरासिन कन्ट्रलनि ब्लेकनि गासिबो बेखौनो बुङो तिनसुकिया दा गोसोथोनाय गैया होनदोंमोन गोसोथोनाय गैया होनदोंमोन नों साला मेन्डेलाजों मा खोन्थिनालाय नोंखौ नांला होनना गारजाखागोन थांदों गोजोननाय थाबाय